दलै नोगोरै फैगासिनो दङ आरो दिनै जोंहा एनडिएफबिनि माखासे मावथि बिथांमोना गोबावैब्लाबो गासै बाथ्राफोरखौ बुजिनानै एनडिएफबिएसनि जायफोर केडारफोर बिसोरनि इउपिपिएल दलाव हाबफैबाय गोरलै बाथ्राया बेनो जे बिमा बिफाया गथ'खौ जोनोम होनानै गथ'खौ खांनायनि दायित्व थायो दा एनडिएफबिआ सुक्ति खालामदों भारत सरकारा सुक्ति खालामदों आसाम सरकारा सुक्ति खालामदों सुक्ति खालामनायाव एनडिएफबिएसआबो सागान होदों जोनोम होग्राया बिसोरबो दा गतिके गासैबो एनडिएफबिएसनि दैदेनगिरियानो जा बा केडारफ्रानो जा बे जुजिनानै मोननाय जि फिथाइ बेखौ बयबो जोथोन लानानै बेखौ फेदेरनाय बेखौ माने जाखांहोनायनि दायित्व दङ दा दिनैहाय जोङो बे थासारियाव नुदों जे एनडिएफबिएसनि माखासे दैदेनगिरिफ्रा गाव जोनोम होनाय गथ'खौनो जालदाब दोननानै खारखोमानाय बे बाथ्राखौथ' एनडिएफबिनि गासै जायफोर बुजिनो रोंगौ बिथांमोना बुजिदों दा ओंखायनो दिनैनि थारिखआव आं सानो साफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरियानो जा बा बिनि केडारफ्रानो जा जिहेतु जों जुजिनानै मोननाय फिथाइ बेखौ जों बयबो जोथोन लानांगौ दायित्व दङ बे हिसाबै आरो आं सानो दिनै जिखिनि जयेन जाफैबाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुजिनानैनो इउपिपिएल दलाव हाबफैदों बावैसो सिगां गोबां बिपिएफनि दैदेनगिरि बिश्वजित दैमारि आरो इमानुएल मुसाहारिफोरा बिजेपि दलाव हाबबाय नाथाय बिनि सायाव मा फोरमायगोन बाथ्राया क्लियार जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाया रायजो राजाफोरनि जे लुबैनाय बेखौ मावफुंजोबनो हायाखै आरो जोङो आं 5 बोसोर एमसिएलए जाबाय बे 5 बोसोराव आं नुबोदों जे बिथांमोननि गेजेरावहाय जेरैबायदि असन्तुष्ट बिथांमोननि खामानि मावनाय बिथांमोननि जाख्ल'नाय बिसोरनि दादागिरिखौ माखासे मोजां बिपिएफफ्रा मोजां मोनाखै खोथाखौ बुंनो हायाखै खिन्थु दिनै मोनसे थासारि फैबाय खोथा बुंनो हानायनि सम गतिके बिथांमोननि जे रागा जोंनाया जेरै बेरफ्रुबाय ओंखायनो दिनैहाय हाग्रामा महिलारि आरो सन्दन ब्रह्म बिथांमोनखौ गारि गारि खारबाय बाथ्राया बेल'आनो गतिके बयबो जेबो बुंनांगौ खोथा गैया बिथांमोननि लोगोफ्रा दिनै खारजोबगोन गोबां दिनै दैदेनगिरियाबो खारबाय जिल्ला पर्यायनि ब्लक लेभेलनि प्राइमारि लेभेलनि गोबां बिथांमोननि मावथिफ्रा दिनै खारजोब्बाय आरो बुंनो थाङोबा बिपिएफआ सरकार दानो हानायखौथ' बादानो दोन खिन्थु बिथांमोननि दलानो थागोन ना थाया बिसोर दिनै सिन्था खालामनो गोनां जादों आरो गतिके बेवहाय बिश्वजित दैमारिजों लोगोसे गोबां माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गुबुन दलाव थांनायाव जोंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया बे बिपिएफनिनो फैलार आरो बिपिएफआ मोजां रोखोमै सासन खालामनो रोङिखायनो मोजां रोखोमै हान्जाखौ सालायनो रोङिखायनो दिनै बिथांमोननि गेजेराव गावनाय फैदों आरो बिथांमोननि गावनाया जोंनि इउपिपिएल हान्जायाव जेबो खथिबो लाबोआ जेबो लाबबो लाबोआ जोंनि इउपिपिएल हान्जाया जोंनि जे सिन्था जोंनि सिन्थाजोंनो जों मावगासिनो दङ आरो उनाव सरकारखौ जों गोख्रैनो जों दानो हागोन गोबां लाइमोनफोरा बेखार जानानै दं नाथाय नोंथांमोना जुदि सरकार गिबि खामानिया नोंसोरनि मा जागोन होनना फोरमायगोन दिनैनि थारिखआव गासै सरकारनि सायाव मोनसे गिदिरथार हाबाया जागोनबा जोंनि फैबाय थानाय जे इयुन जोलै बिसोरनि इयुनखौ जोङो रैखाथियै जौगाहोनाय दा नुदों 15 बोसोरावहाय बिपिएफ हान्जाया जि सेंग्राफोरनि थाखाय थांनानै थानायनि लामा दिन्थिनांगौमोन बेखौ दिन्थियालासिनो बिथांमोना केम्प बानायनानै जौ लोंहोदों बेदर जाहोदों बिनि अनगायै बिथांमोना जेबो लामा दिन्थियाखै जों बे बाथ्राखौ बुजियो आरो ओंखायनो जोङो जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो साफ्रोमबो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गाव थांनानै थानो थाखाय संसार जानो थाखाय जे मोनसे कर्मसंस्थाफोरनि प्रयोजन दङ खामानि मावनांगोन सोरबा साख्रि मोनग्राफ्रा साख्रि मोननांगोन साख्रि मोनै मानसिफ्रा खामानि मावनानै संसारखौ जानांगोन ओंखायनो जोङो एग्र' सेक्टरावनो जा गुबुन गुबुन सेक्टरावनो जा बिथांमोनखौ फार्मिं सेक्टराव जों खामानि मावनो ट्रेनिं होनाय जागोन मटिभेसन जों खालामनाय जागोन जायहा जेराव माने गोसो बेवहाय थांनो हानायनि मोनसे लामाखौ जों दिन्थिनानै साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरखौ जों नाम्बार 1 जों मटिभेसन खालामगोन सोरबा दाउ फार्म खालामनो गोसोबा जों बेखौ बे साइटिं जों फोरोंगोन सोरबा फिसारि खालामनो गोसोबा जों बे साइटिं जों फोरोंगोन सोरबाया जुदि मबाइल रिपेयारिंनि थाखाय जुदि इन्टारेस्टेडबा बेखौ जों बेयाव ट्रेनिंबो होगोन टिभि रिपेयारिं दिनै सोलिबाय थादों सोरबा दखान होनो जानो गोसोबा दखान होनानै बोरै जानांगौ बिनि ट्रेनिंखौ जों होगोन दा मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफ्रा खामानि मावनानै जानो गोसो दं बेखौ गोसो बोनो थाखाय जोङो मटिभेसन खालामगोन नाम्बार 1 सरकारनिफ्राय जों अनसुंथाइ होगोन बेंकजों जों टाइप खालामना होगोन आरो बेबायदिनो जोङो साफ्रोमबो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ भबिष्यत थांनानै थानायनि लामाखौ जोङो दिन्थिनानै होगोन 29 सालबारि समष्टिनि इउपिपिएलनि बिजाथि बिनोद मुसाहारिनि राजखान्थि सिनारिया माबायदि दं होनना आंथ' सानो दिनैनि थारिखआव सालबारि समष्टियाव बिनोद मुसाहारिया देरहाखाबाय
आरो रायजो राजाफोरनि जि सिन्था बेखौ जों नुनानैसो बुंदों आरो जों अलरेडि जों सार्भेबो खालामबाय आरो रायजो राजाफोरनि जि मोनसे लुबैनाय दिनै गासिबो जाथि जनगोष्ठीया हाजार हाजार मानसिफ्रा दिनै सानफ्रामबो जोंनि दलाव हाबफैगासिनो दङ बयनिबो खुगायाव मोनसेल' बाथ्रा जे जोङो सोलायना नांगौ आरो सोलायनाय एबार इउपिपिएलनि गेजेरजों जागोन सालबारि समाजाव बिनोद मोसाहारिया केन्डिडेट जोंनि आरो बेवहाय रायजो राजाफ्रा बिनोद मोसाहारिखौनो लुबैबाय आरो जोङो देरहागोन बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनि जि नुजाथिनाय रायजो राजाफोरनि जि लैहोर लैहोर जोंनि इउपिपिएल हान्जायाव बाहागो लानाय बे बाथ्राखौ फोरमान होयो बेथ' ओरैनो बुंलाबायनाय जागोन खुनु राजनिति दला दिनैनि तारिखाव बिजेपियाबो जिर' मारिया बिपिएफआबो जिर' मारिया बे अबस्था खोथाखौ बुंलाबायदों बे मोनफा मोननै मोनगोन खिन्थु मोनसे खोथाया खाथां बिजेपिआबो बिपिएफआबो बिसोर सिंगेल डिजिट मोनगोन बे बाथ्राया खाथां खिन्थु मोनफा मोननैया मोनगोन बेबो खाथां खिन्थु सिंगेल डिजिट जानायखौ नुनो मोनदों मानि थाखाय जाफैदों इउपिपिएल हान्जानि सायाव रायजो राजा बा अन्य हान्जाफोरनि दलफोरनि आरो राजखान्थि हान्जानि सिन्थाफोरा इउपिपिएल हान्जानि प्रति माने दुर्बलताया बांनायनि सायाव बांदों आरो इउपिपिएल हान्जाया जे माने बिटिआरआव सरकार जे दासिगोन दा बेखौ बयबो माने बुजिबाय मिथिबाय आरो इउपिपिएल हान्जाया जे सरकार दाथारगोन दा बेखौ नुनानै बेखौ मिथिनानै आरो जोंनि हान्जानि जि सिन्था बे हान्जानि दैदेनगिरि बिथांमोननि जि सिन्था जोंनि हान्जानि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा हान्जाखौ जिबायदि दिगजों दैदेनदों आरो बिथांनि माने सिन्थाखौ मोजां मोननानै आरो इउपिपिएल हान्जाखौ माने सरकाराव लाबोथारनायनि जि सिन्थाधारा बेजों माने बेखौ माने साननानै आरो गोबां हान्जानिया बा गोबां माने राजखान्थि नङै माने आफादफोरनि दैदेनगिरिफोरा जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबनाया नंगौ आरो दिनै आङो साबायखर जासिगोन नैबे 21 नं सालबारि समस्थियावहाय बारग' एनडिपिएसनि दैदेनगिरिफोर आरो जिएसपि आरो बिपिएफनि आरो बिएसइउनि दैदेनगिरि बिथांमोनाबो नैबे सोलायनांगौनि सार्थ आरो बे ओनसोलखौ मोजाङै दाफामनांगौनि सार्थ इउपिपिएल हान्जाखौ शक्तिशालि खालामनो माने सिखार जानानै आरो इउपिपिएल हान्जायानो नैबे 21 नं सालबारि समस्थियाव जिहेतु देरहासिगोन बेखौ नुनानै नैबे हान्जायाव माने हाबनाया नंगौ दिनैहाय माने 900निख्रुइ बांसिन माने एक्स-एनडिपिएसनि आरो जिएसपिनि एसे बिपिएफनि एसे बिएसइउनि एसे दा बिथांमोना नैबे हान्जायाव माने जयेन जाफैदों आरो इउपिपिएल हान्जायाव 1000सो जागोन गासैजों बारग' एनडिपिएसनिया 900नि एसे बारा बेनिफ्राय बे बिपिएफ आरो जिएसटिनि दा बिथां आरो मा होनो बिएसइउनि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माने फ्राय 100सो जादों आरो गासै 1000सो जागोन आं सानदों 21 नं सालबारि समस्थिनि रायजो राजाया परिबर्तनखौ नागिरदों आरो इउपिपिएल हान्जानि गेजेरजों माने मानसिफोरा आरो रायजोफोरा परिबर्तनखौ माने फैजानायखौ हास्थायदों आरो लुबैदों दा बे हिसाबै आं सानदों आरो जे इउपिपिएल हान्जाया गोबां भटजों नैबे आङो आरो 21 नं सालबारि समस्थिनिफ्राय देरहागोना आं सानो 100% जाबाय आरो गुबुन हान्जानिफोराबो जेनेबा 7 दङ बे समस्थियावहाय बे 7नि गेजेराव दा बिथांमोना बेसेबां भट मोनगोन आं बेखौ बुंनो हाया नाथायबा 21 नं सालबारि समस्थियाव इउपिपिएल हान्जायानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै देरहागोन बेखौ आंहा फोथायनाय दङ बे रायजो राजा बिथांमोनाबो माने बुंनाय बाथ्रा